दिनैनि दिनाव साबायखर दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 27थि बोसोरसालिया जथुमा नैबे चिरां जिल्लानि सान्थिपुर गोजौ फरायसालिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव जागासिनो दङ आरो दिनै बे हाबाफारिनि नैथि सानमोन बे नैथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार बिरबिला बिरहोनाय हाबाफारि बे जानानै थांबाय नैथियाव मुंख्लंफोरनो आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय हाबाफारि बेबो जानानै थांबाय दायो दङ जोंहा बागुरुम्बा आरो बैसागो मोसानाय हाबाफारि बादायलायनाय हाबाफारि बेबो जागोन बिनि उनाव आर्टिस्ट मिट दङ जोंनि बर' हारिनि जेसेबां गोदान गोजाम आर्टिस्टफोर दङ रोजाबग्रा मोसाग्रा आरो बिनिफ्राय दामग्रा देग्रा एक्टर एक्ट्रेसफोर जों बिथांमोनखौबो लिंदों आरो बे हाबाफारिया दसे उनाव जागोन बे हाबाफारियाव सोर सोर आलासि नुजाथिफैगोन जोङो जोंनि सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जायफोर बिबानगिरि बिथांमोनखौ लिंदों आरो जिहेतु जोङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै लिंदोंमोन नाथाय बिथाङा एंगार हायै जाहोननि थाखाय दिल्लीयाव थांनो गोनां जासिगोन होनना जोङो खबर मोन्दों आरो बिथाङा नैबे आर्टिस्ट मिटनि समाव जोंजों बाहागो लागोन बसुमतारी बिथाङाबो दोंसे जोंनो रोजाबनानै खोनासंहोलांदों बिथांखौबो रोजाबनो खावलायबाय औ जोंनि नैबे बिटिआरनि अनगायैबो जोंहा आसामाव जेसेबां जिल्लाफोर दङ मोन 25 जिल्ला दङ बिनि मादाव मोन 23 जिल्ला सफैदों आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो जे जोंहा जा सोनाब बेंगलनि जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि इउनिट दङ बिथांमोना सफैबाय नेपालनिफ्रायबो सफैनो गोनांमोन नेपालावबो जोंहा इउनिट दङ बिथांमोना सफैनो हायासै आरो नैबे हाबाफारियावनो भुटाननिफ्राय सफैगोन भुटाननि हारिमु हान्जा मोनसे बे भुटान सरकारानो हरगोन आरसि लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादजों बे कन्टेक्ट जाबाय आरो जों बेखौ कालचारेल एक्सचेन्ज हिसाबै जोङो लादों जे जोंनि मोसानायखौ बिथांमोना नायगोन सोलोंगोन जोंबो बिथांमोननि मोसानायफोरखौ नायगोन सोलोंगोन बे जों मोनसे खौसेथिनि मोनसे सिन भुटानखौ इनभाइट खालामनायनि थांखिया जाबाय जे बिथांमोननि जा कालचार बेखौ जोंबो नायनानै जाहाथे सोलोंनो हायो आरो बिथांमोनाबो जाहाथे मिथियो जे बर'नि मोसानायफोरा नैबे बागुरुम्बा मोसाग्लांनाय बारदै सिख्ला साम' बारखोनाय बेबायदि गुबुन गुबुन मोसानायफोरखौ बिथांमोनाबो जाहाथे नुयो आरो सोलोंनो हायो बेनि थाखाय माबायदि खामानि मावनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि जा गुबै थांखि बे जाबाय बर' हारिमुखौ अराय फोथांनानै लाखिनाय आरो बेनि थाखायनो जोङो जोंनि जा बर'नि दामजुफोर दङ आगजुफोर दङ बेफोरखौ जोङो जिआइटेक खालामबाय जोंनि खाम सिफुं सेरजा जथा गंगोना गरखा बेफोरखौ दामनानैनो जोङो जोंनि जा बर' हारिमु जों बेखौ फोथांना लाखिगोन लोगोसे गुबै मोनसे गाहाय थांखिया जाबाय जों जेब्ला जोंनि उन्दै बर' गथ'फोरखौ जोंनि हारिमुनि बागै गोसो बोगथाबहोनो हागोन बिसोरखौ जों फोरोंनो हागोन बिसोर रोंगोन मोसागोन दामगोन होमबाना बे जोंनि बर' हारिमुवा अराय गोजोन जागोन अरायथा जागोन आरो बेखौ रावबो खावनानै लांनो हानाय नङा बेयो गोमानानै थांनाय नङा गाबोन गेवलां मेल समाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खालामगोन गाबोन जोंहा 27 बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेल जागोन आरो बेयाव जोङो गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायदों जे गेवलां मेलनि जा बेखेवगिरि बिथाङा जाबाय अरुनगोरा नार्जारि रायजो सभानि MP लोगोसे जोङो प्रमद बर' बिथांखौ चिफ गेस्ट हिसाबै लादोंमोन नाथाय बिथाङा गाबोन दिल्लीयाव थांनो गोनां जासिगोन होननानै जोङो खबर मोनदों बिनि अनगायैबो जोंहा बे जायगायावनो सानै MP दङ जयन्त मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप
बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।